सायो दांनोनो हालायलाया आरोना सानायानो ओमफ्राय बेनो गोसा आरो जोबोर रोदा रोदा मेगन फिथाइ साजोबो गुदुंथार अमा बेदर चिली पनीर बेदरबो जाबाय दे हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौ आंनि गोसो गोरबोजों फरायग्रोनाय थालायबाय स' खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' नोंथांमोना नुखाबाय नै जों दायो मानो जमा ओंखारदों जों दायो नामलां हाजोआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर भुटानाव स' नोंथांमोनाबो मोजां मोनोबा नायलांबाय थादो जों आब' थांगोन आंनि हासबेन्ड थांगोन मामि थांगोन ओमफ्राय नानिमोनथ' दंफैयो नालाय नानिमोनहा बोराय बुरै ओमफ्राय नानिमोनजों सासे लोगो फैफादों आरो बिसोर थांगोन आरोना ओमफ्राय जोंहा गामिनिबो बाबानि फिसाला दंफैयोना राजा ओमफ्राय बेबो थांगोन आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर आं मा सेयार खालामनो हायो नोंथांमोना देखायलांबाय थागोन लोगोफोर जा बेरायनो थांसै भुटानाव नोंबो थाङो बेरायनो नोंखौनो लोगो जादों ना माथो बेबो थांगोन नंदों खोमा फिसानो बाग्लाथारसै हे जालायबावो ini rasta tuh jangan halanya mau aku tuh buat planasi lah ini aku sangat tuh kalau saya itu dong kalau halanya itu nong kondo itu nong kayak wow sudah lah ini nong anak mau berani lagi apa dah lah lagi ini dah hảo xin betul mana kau boleh tu baru mana dah ini betul ay ini bikin jarang kau kalah mana kau ini dah kita udah sini dah boleh apa Rahat jangan dari ibang pada ini tolong mana kat sini lah kau tolong aja pas nu asyik ada kemarin meniki deh me ada bukan beina baru nu tak pernah ayo di teh jaga buka di sana baru orang tasila kok tu lagi tu ya kata gimana itu kusum kuno kuring ni ha ya tu no aja dah ya tu entry no saya kalau aku tak ini aku no itu ini kita bukan tagna nanti sana hey lagi ya kami ada tu deh Anda lah jabai kama biha. Heh. Tay. Jabai. गाड़ी को नायनो होखायो किउ गाखोगोन जोंथ' गारि गंसेयाव नै बेखिनिया फैजोबदों जोङो दायो नै जोङो गोजौआव गाखोबाय लोगोफोर ओरैबायदि मोजांखा लोगोफोर भिउआ बुंनांला आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो जाखिनि देखायनो हायो एसेबाबो भिडिअफोरखौ होजोबगोन दे लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिउआथ' ओरैबायदि मोजांखा बुंनाङा आरोना जों दायो हाजोआव गाखोबाय लोगोफोर नै
50 अरेसनिफ्राय 16 बारा रखम मोन्दोंमोन आंबो सानदुं 63 खोमा खमसिन हा गाखोसै ओइ मोनबाय बुं ओमफ्राय एसे जाग्रा जानानै लानो होननानै हटेल नागिरदोंमोन आरोना हटेल नागिरनो माने हटेलाव मोन्दोंमोन ओमफ्राय गारियानो दोननोनो जायगायानो गैया आरोना लोगोफोरा ओमफ्राय ओरै थांलाय ओरै फैलाय ओमफ्राय एसे थाबायनोसै होननानै जों थाबायबाय आरोना नै बोराय बुरै ओमफ्राय गारिया थांग्रोबाय जों गारियाव गाखोआसै लोगोफोर दखानफोराथ' खाथि नालाय ओमफ्राय जों एसे थाबायबायबो आरोना नै थाबायनो लुगैनानै एसे थाबायनायबायबो आरोना ओमफ्राय नै लोगोफोर अमा फ्राय आरोना बियो जोंहाथ' दिनै मिरामिससो जों जाया ओमफ्राय सोर सोर जायै जाथोंसै नानिमोना जागोन ओमफ्राय बैयो जाहैबाय बादाममोन आरोना बादामाव बिदिनो नारें ओमफ्राय सामब्राम माबा माबि होनानै मिक्स खालामनायमोन आरोना नै दायो जाखांबाय ओमफ्राय आं दहाय भिडिअ लानो रोङासै लोगोफोर बादामखौ जाखांबाय दायो अमा बेदराबो सौफैबाय बेनिफ्राय नैबे चावमिनाबो अमानि बेखौबो जों जाया जाग्राया जाथोंसै बेखौ लोगोफोर ओमफ्राय जोंना जाहैबाय मिरामिस जागोन आरोना नै लोगोफोर चावमिना नैबे जाहैबाय मिरामिस जोंहा मिरामिसखौ जानोसै नै आंना फिसाजोआ ओंखामबो उखैबाय ओमफ्राय बिदि चावमिन आरिखौ होआखैमोन आरोना ओमफ्राय दिनै जाबाय आरोना माया ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि थुफा बिदै लोगोफोर आंनि फेभरेट मिरामिस खालामहोदों आरोना दायो जानोसै लोगोफोर चिली पनीर जाबाय दे आंहा नामलाङाव फैनाया लोगोफोर नै मेगन सानाया जानानै गारियावसो उन्दुनांगासिनो आरोना ओरैबायदि सादों लोगोफोर माने दहाय फुङावहाय सायाखैमोन आरोना आं सागाबाय सानदोंमोन ओमफ्राय बेखायनो बेरायनो फैबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि साबाय लोगोफोर थानोनो हाला आरोना नै सानबा जाबाय दिनैजों लोगोफोर सानाया ओमफ्राय सागायाखै आरोना टाइम बाय टाइमल' सायो ओमफ्राय दिनै फुङाव सायाखै आरोना ओमफ्राय बेखायनो आङो साहाला साननानै बेरायनो फैबादोंमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि साबाय लोगोफोरनि सोरनावबा माबाफोर मुलि दंबा खोन्थाहरदो लोगोफोर थानोनो हाखाया आरोना सानायानो ओरैबायदि साखायो लोगोफोर बुंनांला आरोना मेगनानो रोदायानो साजोबो नैबेखिनियाव सायो आरोना नैबेयाव नै बेखिनिया सायो दांनोनो हालायलाया आरोना सानायानो ओमफ्राय बेनो गोसारजोबो ओरै रोदा मेगन फिथाइ साजोबो आरोना दहायनिफ्रायनो उन्दुलांनोबो हाया खांग्रांनानैबो उन्दुनो हाया मेगन फिथाइया रोदा साजोबो आरोना लोगोफोर सोरना हाखाला सानायानो सानबा जाबाय दिनैजों आं गारियावसो थाफैगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय मामिया बिफानाव दङ बाहेरायावनो गेलेगासिनो दङ आङो खुनुरुखुमसो जाखादों आरोना जानाय टाइमावनो ओरैबायदि साखादों फुङाव सायाखैमोन आरोना ओमफ्राय आं सानाय नंला दां सानानै थांबाय दाना मोनहैनायजोंसो ओरैबायदि साबाय आरोना ओमफ्राय आङो जाखांग्रोमोना गारियाव फैदों आरोना लोगोफोरा ओमफ्राय आं बांद्राय भिडिअ लानोबो हायाखै आरोना सानानैनो मा होननानै बुंबावनो आरोना ओमफ्राय बे भिडिअआथ' दाख्लैनिनोमोन नालाय ओमफ्राय दायो डक्टरनाव थांबाय ओमफ्राय दायो हामबायबो आरोना लोगोफोर